रोजा रोजा साबायखर बावबाय এই মাত্র আমার মঞ্চত দুজন আলহী আহি পাইছে अन्नानै बयबो गसं जोंनि आलासिया थांनो ओंखारबाय दानिसो जोंनि जौस्राङाव सानै आलासि सफैनो हादों बे आलासिफोरखौ आं दा सिनायथि होनो होननानै सानदों जोंनि रायजोनि गेजेराव बागुरुम्बा मोसानानै अराय आलासि आरो रायजोफोरखौ सुग्लाय होनाय बिथां मोसाखावरि बिथांमोननिसिम बेजोंनो लोगोसे मोजां मोजां खबर नोंथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै जोंनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां CEM तुलिराम मोसानायनि थाखाय मोजां मोननानै 5,000 बान्था होदों लोगोसे जोंनि लांगिन समस्तिनि मानगोनां EM गेदेमा थरेन ब्रह्म